गिबियावनो नोंथांमोननो बरायनाय जाबाय। जोंनि रायजोनि खामानि मावगासिनो दं। गेजेरखिसो गामिया लामानि अबस्था। दलं बानायगासिनो दैबानाजों बुखारजाबाय। दिनै जाजोबगोन ना जाजोबा दलङा? जाजोबगोन ना? दलं बानायग्राफोर मेंबाय रायजोफोरा। जासिगोन ना? खुन्था गायगासिनो दलं होनो थाखाय जायाखैनो। बेसे खस्थ' खालामनो गोनां जायो रायजोफोरा। गारिबो हाबजाया, गारि गिदिरथ' हाबजाखाया लामाया। जासिगोन दलङा जासिगोन। गामिनि दलं बानायगासिनो। जासिगोन ना दलङा?
arah ke lawan Tengah perai lu ya. Das kami ni dolong barna na isabai. Dewi ni anu zana kadang kami ni dolong ke. Kalang, kutang lagi kalang. Ya pun doh. Muna piti susul ni mami no. Woi, Pak Bijak. Oh, ya jangan nak saya ini. Ang gigu sakon. Ya. Ah, nu thang na sigen na ya. Belum besar. Belum naik. Yang botol lagi bener. Ada solenan nih. Subscribe खालामाखै बा अन्नानै subscribe खालामना होदो आरो like आरो share खालामनानै होदो friend. दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय लोगोफोर. Bye.